हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों जोंहा आसामनि हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ गाबोन होमारगोन नामा मानो होनोबा लोगोफोर जोंहा गोबांथार निउस आर्टिकेल ओंखारना फैगासिनो दङ रिजाल्टनि बागै जेनेबा रिजाल्टखौ गाबोन होगोन होननानै बिनि गोबां आर्टिकेल ओंखारना फैगासिनो दङ दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोना मिथिनो हागोन गाबोन रिजाल्टखौ मोनगोन ना मोना गिबियावनो आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरो नोंथांमोना लोगोफोर सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोनबाय थानो हागोन दानिया फैदो जोंहा आसामनि बे हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ नोंथांमोना गाबोन मोनमारगोन नामा आं बेखौनो नोंथांमोननिसिम बुंहरनाय जायो दै गाबोन नोंथांमोना रिजाल्ट मोननायनि गोबां चान्स दङ दै बे आसामनि हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ गाबोन मोनगोननि एसे चान्स दङ माने एसे नङा गोबाङानो चान्स दङ दै जोंहा गिदिर गोबां निउस पर्टेलफ्रानो गोबां आर्टिकेल लिरदों जोंहा बे आसामनि हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ गाबोन मोनगोन होननानै दा बेहाय आं बेखौनो बुंहरनाय जायो आरो एसे समाबो जाखाबाय नालाय जोंहा नै जुननि फार्स्ट उइकआ जोबनो थांगासिनो दङ दा बेनिखायनो नोंथांमोना गाबोन रिजाल्टखौ मोननायनि गोबां चान्स दङ आरो बेजों लोगोसेनो आरोबाव आं मोनसे खोथाखौ बुंहरनाय जायो नोंथांमोना आंनाव माने गोबां मानसिफ्रानो वाट्सएपआव हरनानै सोंहरगासिनो दङ आरो जेनेबा हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ गाबोन मोनमारगोन ना मोनमारा होननानै नोंथांमोना गोबाङानो सोंहरबाय थादोंमोन दा बेहाय नोंथांमोना मिथिनो हाबाय जानांगौ जायफोर नोंथांमोना वाट्सएप खालामबाय थानाय आं रिप्लाइ होनाय जायाखैमोन नोंथांमोना गाबोन रिजाल्ट मोननायनि गोबां चान्स दं आरोबाव मोनसे खोथाबाव जोंहा आसामनि एडुकेसन मिनिस्टार रेनज पेगु बिथाङा दाख्लैबाव मोनसे इन्टारभिउ होदोंमोन दा बे इन्टारभिउआव मा होनदोंमोन आं बेखौ नोंथांमोननिसिम एसे खोन्थाहरनो सानदों दै जोंहा बे रिजाल्टनि बागैनो बिथाङा बुंदों दा बिथाङा बुंदों आरो जेनेबा रिजाल्टखौ बिथाङा डेटखौ एनाउन्स खालामा जेनेबा उमुक थारिखआव रिजाल्टखौ होगोन होननानै बेबायदि एनाउन्स खालामा होननानै बिथाङा बुंखादों आरो बेजों लोगोसे बेखौबो बिथाङा बुंदों जेरैबायदि मेट्रिकनि रिजाल्टखौ होदोंमोन बेबायदिनो रिजाल्टखौ होगोन होननानै जेनेबा नोंथांमोना गाबोन रिजाल्टखौ मोनोबा नोंथांमोननिसिम गाबोन रिजाल्टखौ होगोन होननानै एनाउन्स खालामगोन फुङावनो जेनेबा हमना ला 8टासो 9टासो समाव रिजाल्टखौ गाबोन होगोन होननानै बेबायदि एनाउन्स खालामोबा अब्ला नोंथांमोना हमना लाबानो जाबाय 1 घन्टा नङाबा 2 घन्टानि उनावनो नोंथांमोना हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ मोननो हागोन दै बेनिखायनो नोंथांमोना गाबोन मा खालामबानो जाबाय बे चेनेलाव एसे आपडेट थाबानो जाबाय आं भिडिअ लाबोगोन जेब्लाखि माने एनाउन्स खालामो जेनेबा गाबोन रिजाल्टखौ होगोन होननानै बेबायदि एनाउन्स खालामोबा आं नोंथांमोनसिम भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना गासैबो मिथिनो हायो नाथायबा आं बेखौनो नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय दै गाबोन जोंहा आसामनि बे हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ मोनगोन ना चान्सआ एसे बारायानो मोननो हागौ बायदि मोनदों आङो जायखिजाया मोनाबाथ' नोंथांमोना साननैसो नेबानो जाबाय जायखिजाया नोंथांमोना बे साननैसोनि गेजेरावनो रिजाल्टखौ मोनगोन आंनि बायदिबा नोंथांमोना गाबोन रिजाल्टखौ मोननायनि चान्सआ एसे बारा दै दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलावल' आपडेट थाबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो मोनसे खोथाबाव आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव जोंहा हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ बबे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना नायनो हायो बिनि लिंकखौबो आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना चेक खालामना लाहैखाबानो जाबाय बायसान्स जुदि नोंथांमोना आरो गाबोन रिजाल्टखौ मोननो हायोबा बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय लिंकआव थांनानै नोंथांमोना रिजाल्टखौ नायहैबानो जाबाय दा बेखिनियानोमोन भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ नेनानै दंगासिनो दङ आं नोंथांमोननिसिम बेखौनो आसा खालामनाय थायो नोंथांमोना जेरैबायदि हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ आसा खालामदों बेबायदिनो नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन होननानै दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों